जोंहा क'क्राझार साई कमप्लेक्सआव बे स्टेडियामाव डुरान्ड काप 132nd एडिशननि जानो थांगासिनो दं। दा बेहाय जोंहा 5 तारिखनिफ्राय 24 तारिखसोनि गेजेराव जोंनि बे खेलाया बेहाय टटेल 9टा मेचेस जागोन। लास्ट मेचआ जोंना क्वार्टर फाइनाल दं। दा जोंहा बे खेलानि गिबि मेचआ जागोन 5 तारिखआव। बे 5 तारिखआव जोंहा बड'लेण्ड FC आरो राजस्थान FC नि गेजेराव खेलाया जागोन। बिनि किक अफ टाइमा सानजौफुनि 2:30 बाजियाव जागोन। दा बेहाय आं खावलायनो सानदों दे गासिबो नायगिरि बिथांमोनखौ जाय बिथांमोनाहाय नायनो फैगोन बिथांमोनखौ आं दा नैबे मिडियानि गेजेरजों आं खावलायनो सानो दे बिसोरो साननि 11:30नि गेजेरावनो बिसोरो हाबनानै बेहाय जिरायफैयो। दा बे खेलाखौ नायनो थाखाय 5 तारिखनि खेलाखौ नायनो थाखाय दा कमप्लिमेन्टारि पासेस होनाय जागोन। दा बे कमप्लिमेन्टारि पासेसखौ गाबोननिफ्राय 2टा बाजिनि फ्रायनो क'क्राझार KDSA निफ्राय बे पासखौ होनाय जागोन। दा बेजों लोगोसे आं गासिबखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेहाय फैनानै पासखौ लाफैनो खावलायबाय आरो बे 5 तारिखनि खेलाखौ नायफैनो खावलायबाय। नङा, बेहाय पासआ गासिबो डिस्ट्रिक्टनि थाखायबो राननाय जागोन। कमप्लिमेन्टारि पासआ एमाह আগলৈকে প্ৰায় একো নোহোৱাৰ নিচিনা আছিল, কিন্তু 11টা গেলাৰীৰে ইমান এটা সুন্দৰ পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে। অহা 5 তাৰিখৰ পৰা আমাৰ ডুৰাণ্ড কাপ কম্পিটিশ্যন কোকৰাঝাৰত আৰম্ভ হ'ব আৰু 5 তাৰিখে আমাৰ পাৰ্টিচিপেট কৰিব বড়োলেণ্ড FC দেন ৰাজস্থান FC। আৰু আমি কামনা কৰিছোঁ সদৌতি ৰাইজ কোকৰাঝাৰ লগতে বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আহি ইয়াত খেল চাবলৈ ভিৰ কৰিব। আৰু ইয়াত আমি কমপ্লিমেণ্টাৰী পাছৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। আৰু এই কমপ্লিমেণ্টাৰী পাছ অহাকালি 2টা বজাৰ পৰা KDSAৰ পৰা ফাৰ্ষ্ট কাম ফাৰ্ষ্ট ছাৰ্ভিচ তেনেকৈ সেইটো ব্যৱস্থাত আমি ডিষ্ট্ৰিবিউট কৰিম অহাকালি 2টাৰ পৰা। আৰু ৰাইজে আমি ভাবোঁ পৰহি 5 তাৰিখে শৃংখলাবদ্ধভাৱে 11:30 বজাৰ আগে আগে, ঠিকে আছে, 2টা আমাৰ এণ্ট্ৰি গেট আছে গেলাৰীৰ মাজে মাজে, সেই এণ্ট্ৰি গেটেৰে আহি যথাস্থানত আসনত বহিব পাৰিব। আৰু আপোনালোক সকলোকে শুভেচ্ছা জনাইছোঁ, লগতে আমাৰ কলিগসকলকো শুভেচ্ছা জনাইছোঁ, যাতে আমাৰ টুৰ্ণামেণ্টখন ছাকচেছ হয় তাৰে কামনা কৰিছোঁ। থেংক ইউ। বাকী ডিষ্ট্ৰিক্টবিলাকতো আমি কমপ্লিমেণ্টাৰী পাছ দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আৰু 5 তাৰিখৰ কাৰণে এইখিনি হৈ যাবগৈ। আৰু তাৰ পিছৰ পৰ্যায়ত আমি চিন্তা কৰি আছোঁ আমি তাৰপিছত কেনেকৈ ডিষ্ট্ৰিবিউট কৰা যায়। खुलुमबाय। फैगौ 5 आगष्टनिफ्राय डुरान्ड काप फुटबल मेच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन। भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन। आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन। आङो बयखौबो बरायदों आरो बे डुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा, पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ, जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ, दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों। जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा, लाइमोनफ्रा
फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे डुरान्ड काप फुटबल मेट्सनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों